खुलुमबाय, वेलकाम टू Bodo एक्सपीरियंस। जोंहा आसाम हिस्टोरीनि MCQ कुइसन सोलिगासिनो। बियो थार्ड पार्ट, जाय बिथांमोना सेकेन्ड पार्ट आरो फार्स्ट पार्टखौ नायाखै, चेनेलाव थांनानै नायनानै लादो। अब्ला जोंहा गिबि कुइसनावनो दङ, हु लेड द मुगल आर्मी इन द बेटल अफ सरायघाट? सरायघाटनि दावहायाव मुगलनि सानथ्रि हान्जाखौ सोर सामलायनाय? अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन बी, राम सिंह 1। Next question. Which of the following is the last Mughal Ahom conflict? माने मा होनदो? गाहायनि बबेया मुगल आहमनि जोबथा बेरेखामोन? होमबा अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन ए, बेटल अफ इटाखुली। Next question. When did the battle of इटाखुली was fought? इटाखुलीनि दावहाया माब्ला जादोंमोन? होमबा अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन डी, 1682। Next question 4. Mir Jumla, who occupied Ahom capital, was a governor under which Mughal emperor? माने मा होनदो? मिर जुमलाया सोर मुगल महाराजानि सिङाव गभर्नरमोन जाय आहम राजथावनिखौ दखल खालामदोंमोन? होमबा बिनि अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन बी, औरंगजेब। Next question. In which place the first battle between Ahom and Mughal was fought? बबे जायगायाव गिबिसिन आहम आरो मुगलनि दावहाया जादोंमोन? होमबा अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा अप्शन ए, मा होनदो? बहराली। Next question. In which century कुमार भास्कर बर्मन ruled in Assam? बबे जौसे बोसोराव कुमार भास्कर बर्मनआ आसामखौ सामलायदोंमोन? होमबा बिनि अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों 6, अप्शन बी। Next question. From where did Ahom came for? आहमफोरा बबेनिफ्राय फैदोंमोन? बिनि आन्सारखौ नोंसोरो निस्सय मिथिखागौ। अप्शनाव होनाय दङ, जोंहा नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन डी, मंगमाव इन चाइना। Next question. When did Ahom enter into the Brahmaputra Valley? आहमफोरा माब्ला बुरलुंबुथुर हायेनाव हाबजेनदोंमोन? होमबा अप्शनखौ नायदो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन डी, 1228। Next question. Option 9. Which Ahom king captured major parts of Kosari kingdom? सोर आहम राजाया कसारी रायजोनि गुबै बाहागोखौ सेनानै लादोंमोन? अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अप्शन बी, सुहुंमुं। Next question. Which Ahom king completely captured Kosari kingdom? माने मा होनदो? सोर आहम राजाया कसारी रायजोखौ आबुङै सेनानै लादोंमोन? होमबा अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों रुद्र सिंह, अप्शन बी, रुद्र सिंह। नेक्स्ट कुइसन फैलायदो। Which Ahom king first officially accepted Hinduism? सोर आहम राजाया गिबिसिन हिन्दु धोरोमखौ अफिसियेलि आजावदोंमोन? होमबा बिनि अप्शनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी, जयध्वज सिंह। नेक्स्ट कुइसन नम्बर 12. Who was the first Ahom Barbarua? सोर गिबिसिन आहम बरबरुआमोन? बा आहमनि गिबिसिन आहम बरबरुआ सोरमोन? होमबा अप्शनखौ नायनानै लादो। 12नि आन्सारा जागोन जोंहा ममाय तामुली, अप्शन बी, ममाय तामुली। 13. The Ahom marriage is popularly known as आहमनि जुलिखौ मा होननानै बुङो? होमबा 13 नाम्बारनि राइट एन्सारा जादों जोंहा अप्शन बी, साख्लां। नेक्स्ट कुइसन नम्बर 14. Ahom king Shiva Singha declared his chief queen as Bar Raja. Who was she? माने मा होनदो? आहम राजा शिव सिंहआ गावनि शिव रानिखौ बार राजा होननानै सिनायथि होदोंमोन। बियो सोरमोन? होमबा बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अप्शन ए, फुलेश्वरी। नेक्स्ट कुइसन
Who led the first noble revolt against British in Assam? सोर ब्रिटिशनि बेरेखा आसामाव मुंख'जाथाव सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन? होमबा अपसनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अपसन सी, गुमधार कनवार। नेक्स्ट क्वेश्चन, which चोटिया किं built सदिया? सोर चोटिया राजाया सदियाखौ लुदोंमोन? होमबा अपसनखौ नायनानै लादो। अपसना जादों बिनि राइट एन्सारा डी, रत्नध्वज पाल। Number 17, who among the following was a follower of शंकरदेव? गाहायनि सोर सासेया शंकरदेवनि फरायसामोन? अपसनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अपसन सी, नरनारायण। नेक्स्ट क्वेश्चन, नम्बर 18, what was the name of grandmother of शंकरदेव? शंकरदेवनि बिबैनि मुङा मामोन? होमबा बिनि राइट एन्सारा जादों अपसन बी, खेरसुती। नेक्स्ट क्वेश्चन 19, which of the following is the great work of शंकरदेव? गाहायनि बबेया शंकरदेवनि गिदिर खामानिमोन? अपसनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अपसन सी, कीर्तन घोषा। कीर्तन घोषा। नेक्स्ट क्वेश्चन, in which year नरनारायण died? बबे मायथाइयाव नरनारायणआ थैदोंमोन? अपसनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जादों अपसन ए, 1587। नेक्स्ट क्वेश्चन 21, during which region Sanskrit language was used in Ahom coins? माने मा होनदों, बबे समाव संस्कृत रावखौ आहम रांखावरियाव बाहायनाय जादोंमोन? होमबा बिनि अपसनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारानो जादों अपसन डी, रुद्रसिंह। नेक्स्ट क्वेश्चन, what were the shapes of Assam coins? माने मा होनदों, आहम रांखावरिनि दाथाया माबायदिमोन? होमबा बिनि राइट एन्सारा जादों अपसन बी, दे बिनो अक्टागनेल। बिनि राइट एन्सारा जादों अपसन बी, अक्टागनेल। नेक्स्ट क्वेश्चन 23 आव फैदो, who wrote प्रहलाद चरित्र? प्रहलाद चरित्रखौ सोर लिरदोंमोन? होमबा बिनि राइट एन्सारा जादों हेम सरस्वती। अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा हेम सरस्वती। 24आनो जोंहा लास्ट क्वेश्चन। बिनि उनाव जोंहा नेक्स्ट भिडिअआव नेक्स्ट कुइसनफोरखौ नायनाय जासिगोन। होमबा 24आव जोंहा दङ, नायदो, the first Assamese daily newspaper बातरि was published at, माने मा होनदों, गिबिसिन आसामिस सानफ्रोमबोनि खौरां बिलाइ बातरिया बहा बेखेवदोंमोन? बातरिखौ बहा बेखेवदोंमोन? होमबा अपसनखौ नायनानै लादो। बिनि राइट एन्सारा जागोन जरहाट। बिनि राइट एन्सारा जादों जरहाट। अब्ला बेखिनियानो दिनैनि जा सावरायनो गोनां आसामनि हिस्ट'रिनि माखासे MCQ कुइसन्स, बेखिनियानो। होमबा माखासे आरोबाव फैबाय थानाय भिडिअआव माखासे कुइसन आरो होनाय जाबाय थागोन। होमबा गोजोन्थों।